हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेल बरायहरबाय। स' लोगोफोर, आङो दिनैहाय संनायनि भिडिअ लाबोनो नागिरदों। मा लोगोफोर, आङो दिनैहाय माबा संनो नागिरदों, मामोनलाय, अनलाजों नारजि संनो नागिरदों। लोगोफोर, नै नारजिया। नोंथांमोनाथ' बयबो ओरैनो नारजि, माबा नारजिजों अमा बेदर, बेनिफ्राय अनला दाउ बेफोरबायदि संनाय मानायफोरखौथ' नुखायोना, बयबो मिथिखायो। ओमफ्राय फ्राय बांसिनानो नारजिजों अनला जायो होननानै मिथिया खोमा। मिथिबाबो बिदिनो गामि ओनसोलनि, माने बिदिनो खायफा खायफाफोरा मिथिनो हागौ, थेवबो 50%आनो मिथिया होननानै आङो डाइरेक्टलि बुङो आरो। स' लोगोफोर, नारजिजों अनलाजों माबायदि सङो, ओमफ्राय बिनि सादा माबायदि, नोंथांमोना खिन्थालांबाय थागोन। स' लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो एसे, आङो जेसे हायो एसेनो खिन्थालांबाय थानोसै। स' लोगोफोर, आङो दा नै बेखौ लाखाबाय नारजि। बे नारजिखौ दा सान्दुंआव एसे होनो नागिरदों, माबा गुदुं खालामनि एसे। गुदुं खालामबासो बियो माबा जागोन ना, स्रेम स्रेम जागोन। ओमफ्राय फिसा फिसा दा सान्द्रिजों होगोन नालाय बेखौ। स' लोगोफोर, आङो दा ओंखामखौ जानना लाग्रोदिनि आरो। सरि लोगोफोर, बेखिनियाव आङो निजा साउन्डखौ खोमादों। खान्थाखौ जानबाय आङो। फाइनालि लोगोफोर, जोङो दा अनखौ देखांबाय। नै अनखौ देखांबाय, आङो दा दख'ना लादों। डाइरेक्ट जागोन होननानै ओंख्रि संबासो दे। नों बेजानो बिखु जाना, बिखु जाना, बिखु जाना। नोङो बेखौ लांफैदो नों दे, आं लांफैदो जाबाय दे। अ दे, नों दे, दे नों दे, दे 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 दे, अ दे जाबाय दे, जाबाय जाबाय दे, अ अ दे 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 नानि दे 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 नै जोंहानि नानिया। अ दे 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 आबैनि आबैया दंखायो। नै लोगोफोर, आङो दा सारायाव दैखौ होनानै लाबाय। ओमफ्राय दायो दैया दुंबाथाय नारजिखौ होगोन। ओमफ्राय नारजिखौ होनानै बिदिनो खारदै, संख्रै होना लाखाबाय आरो। नै माबा नारजिजों अनला ओंख्रि संनायाव बिदि फिसा फिसा खालामना नांगौ, होमबासो होग्रोना लानोसै आरो। ओमफ्राय दायो गोदौबाय थासिगोन। जोङो खारदै, संख्रैखौ होना लानोसै। आङो दा खारदैखौ एसेनि दे, खारैया गोबाबथार दंना, बेखिनियानो नांखागोन। संख्रि दोनना लानि, संख्रियाथ' साम'सेयानो नांखायो। खारै ओंख्रिबाथाय संख्रि एसे बारा नांगौ दे। ओइ बबेबा बबेबा ओंख्रिखौ खारै होना दांनो मोना बिदि, गोदौबावबासो संनानै। ओमफ्राय जों दा नै अनखौ होना लानोसै। नै लोगोफोर, अन देनाया आं दानि बेखौनो होना लानोसै। अनखौ एसे ओरैहाय एरै एरै होनांगौ, नङाबाथाय माने थाइसेयाव होबाथाय एरालासिनो होबाथाय माने गथा जानानै थायो आरो, जायखौ जोङो अनला बेदर होनना बुङो। ओमफ्राय आङो दायोहाय सामब्राम गुफुर देनाय होनोसै। बेहाय जेबो होलायाखै, खालि खारदै, ओमफ्राय संख्रि, ओमफ्राय सामब्राम गुफुर, ओमफ्राय दुन्दिया होगोन। अनला ओंख्रियावथ' बिदि आलौ होनो मोना होननानै बयबो बुंखायो आरो मिथिबोखायो। ओमफ्राय दाउफोर संनायाव आरो दाउफोर एवनायावनो होजाखायो नालाय, ओमफ्राय जेबो नङा आरो, ओमफ्राय ओरैनोसो होनो मोनानो आरो। ओमफ्राय आङो नै दा ओंख्रियाव संख्रि माबाखौ होबाय, दुन्दियाखौ होबाय आरो। फाइनालि लोगोफोर, जोंनि ओंख्रिया मोनबायानो। जोंना ओंख्रिया मोनजोब्बाय, सब रेडि जाजोब्बाय। जों दा जानो नागिरदों। नै जानो दे। दे दे। आबाय, जानाय नायदो, ओंख्रिनि सानखौ माबायदि जादों। ओमफ्राय खिन्थादो नानै जाग्रोनोसै जोंनिया। मोजां जाया, मोजां जाया, मोजां जाया। मोजां जादों, मोजांथार। माबा ना जाया इयो। नारजि ओंख्रि जाया नालाय। नानि माइनाव नारजिखौ गोखा होनना बयबो मिथिगौ, ओमफ्राय गोखाबाबो इदि इसेल'बाथाय इदि गोखा जाया आरो। जोंना बिराद गोथाव जाखादोंमोन ओंख्रिया, लेस्रि भाजा, आलु भाजा, गरसि भाजा, ओमफ्राय साखनि दङ, ओमफ्राय दावदै एवनाय बरियाखामोन।